हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादों। आं दानग्लिजोबगोन बाल दा इउटुबार नोंसोरो सोरबा नुखादों दे नुखादों। मा इलाय बेलाव? बेला नङाहाय, नायनि बिखासै। नानि बेखासो। गोथाव जागोन खोमा जानो लादों नै लेबो लेबोथार। बक्थाखौ हास'बाय आरो ना। बक्थाखौ हास'बाय आरो ना। आंगुरा। जों जागोन आरो दाहाय। नायाव मोनफानाय आंगुर। बायनायसो गारजाया नै, बेखौबो जानांगौ। ओमफ्राय मा बिलाय मा बियो? कुकुरा कुकुरा। पकरा। नै मोनगोन बा। आयौ। हाब्राना हाब्राना जागोन जोङो। पार्टि दं आरो ना, देवबारनि पार्टि, देवबारनि पार्टि दं आरो जोंना। दा साननै जागोन आरो। दाखालि बिसा काबादि गेलेनाया जोलुरजों गेलेनानै देरहाबोनायनि थाखाय। लादोंमोन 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 औ दा दोननानै लानानै। मा एल'खौ नोंलाय? निखलसोहाय मा? मा एल'खौ? नानि उदै। गारनायाव गैया, बायनायसो नै, फैसा होनानै बायनायसो नै। बेसे दाम जाखो मैगं थाइगंफ्रा बायनो हाला। न'आव सायानो जाहैदों। आं बिदि फिसा फिसा सायो। सासेहाय। ओइ सायो बिदि फिसा फिसाखौ। दे जानि र' जानि। आइसक्रिम जानो बिनानाव, जानो बिनानाव, जाया जाया आदा। नाथुर गोरानसो जागोन। नै आरो बिख्लायानो गोब्रुबाय आरो मानो गोब्रु बिख्लायानो दंना गैया बिख्लायानो नै बिसो दैयालाय बोरो बे मानो गोथां बोयो बियो। ओमफ्राय जेनेबा बे नाखौ माजों संगोन? बे नाखौ थाइगिरजों संगोन आरोखि। थाइगिरजों। बै खिखौलाय? बे खिखौ सामब्रामजों बानलुजों एवनोसै आरो गोथाव जासिगोन आरो होमबाना। आयौ, मा बुस्थु बिलाय? अबे ए बियो बेलाव बेलाव होनो आरो बेखौ बेलाव। नाजों फैफानाय बेलाव। बेजों गेलेनायनि मजायानो बेलेग। आयु माने मोजां जाथारबाय। नै आरो आङो ना सायनानै बिगुर लाजोब्बाय आरो आङो ना बिगुर लाजोब्बाय आरो ओरैबायदि बाजोबखाबाय।